मायथाइनिफ्राय 1980 मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीआव बर'नि दोरोङारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंनो हानाय गेदेमा महरगिरि बिथांमोनहा दिनै जोंनि गेजेराव दंफैयो। जोङो मान बावो, जोङो बरायबाय आरो मादैमोनहा अराय साबसिननिफ्राय साबसिन जाथों जों बेखौनो इसोरनाव आरज खालामो। गोजोन्थों। बिराज मोहन बसुमतारी, हरत सिंह दैमारी, समदेव बसुमतारी, रुपाराम गयारी, बेरेन्द्र बसुमतारी बिथांमोनहा सिफुं, खाम, जथा बायदि बायदि दामनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो मोसागिरि बिथांमोननि मुंखौ आङो दान्दिसे समनि उनाव खिन्थागोन।